आंनि बे सोरां लामा इउटिउब चेनेलजों आं मोनसे भिडिअ लाना फैबाय आंनि बे बर'नि माखासे हारिखौ लानानै आं बेखौनो बुंनो सानदों। दा जोंनि माखासे बर' सेंग्रा सिख्ला इउथनि बा इउथआव थानाय बा थायै जिखुनु सेंग्रा सिख्लानि आंनि भिडिअआ दिनै नोंथांमोना मोजां मोनो गाज्रि मोनो आं नोंथांमोननि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। दिनै नोंथांमोना बिमा बिफानिफ्राय लानानै दा नोंसोरो माखासे दा फरायनायाव सोलोंगासिनो बा नाजागासिनो स्कुलाव फरायगासिनो, खिन्थु नोंथांमोननि गोसोआव मा दं मा गैया आं मिथिया। सोरनिबा गोसोखौ उदांनिया नुदों जों, सोरनिबा गोसोखौ जोङो गोदाव सोराव नुदों आरो सोरनिबा गोसोखौ गोबां लाभ स्ट'रियाव नुदों। नाथाय स्कुलाव सोलोंथाइ जानाय समाव मोनसे बाथ्रा बेनो फरायनायाव बांसिन गोसो होनांगौ आरो लाभ स्ट'रियाव थायोबा नोंनि फरायनाया ल' जालाङो आरो बांसिन फरायनायाव गोसो होयोबा नोंनि लाभ स्ट'रियावबो ल' जालाङो। थिग मोनसे बाथ्रा आं बेखौनो बुंनो लाना फैदों, जेब्ला नोंसोर स्कुलाव हाबदोंब्ला नोंसोरो संसारखौ सिनायनो थाखाय सोलोंबोनाय, बे सोलोंबोनायनि गेजेरजों नोंथांमोननो आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानो। सोलोंनायनि गेजेरजोंनो नोंसोरो आजिखालि दा नेटनि मुगा, दिनै सरकारफोराबो मोनसे बेंकनि थाखाय नेट नङाबा खामानि जाया। मोनसे सोलोंथाइ लानो थांबाबो नेटनि बिखय लेपटपफोर इउज खालामबाबो नेटनि मुगा। दा बे मुगायावनो होनदों जायफ्रा फरायनो थांखि गैया, नोंहा इयुनाव मा जानो गोसो दं बा आसा दं, बा नों फिउचाराव नों मा जानो आसा सानदों नों लेखा फरायनायखौ लानानै, बेखौ नों एसे सान आरो गोसोआव। दा बेखौ लानानै माखासे आरोबाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानबावो। माखासे दा बांसिन मानसियानो मबाइल लादों आजिखालि मुगायावथ'। दा माखासे इयुथनि सेंग्रा सिख्लाफोर नोंसोरथ' बिमा बिफाजोंबो दुब्लियाव माइ गायफानो हालेवनोथ' आरो आलि खोनोबोथ' बेसेबांखिनि नोंसिनाव खेमथा एबा गोहो एबा बोलो गैया जानांगौ। नाथाय दा बे नेटनि मुगायाव जुदि नोंथांनि आखायाव बा जिखुनु जोंनि फंबाय आरो बिनानावमोननि आखायाव जुदि मबाइल दङब्ला आजिखालि मुगायाव नेटजों सालायना जानो थाखाय गावनि लाइफखौ थुलुंगाखांनो बा आवगायनो हायो। मोनसे थांखि लानानै, मोनसे लाइफ लानानै, ओरैनो मबाइलखौ लानानै माखासे ओरैनो बेखार फरायनायथिं बारा गद जाहैला। माखासे नेटआव फैदोंब्ला गोबां सिनायनो गोनां दं, गोसो थोलायनायनि मोनगोन, गोबां बिजनेसनिबो मोनगोन, मोजां बुजायनायबो मोनगोन, मोजां आरो नोंखौ फोरोंनायबो दिन्थिगोन। खिन्थु नोंनि लाइफआव नों मा खालामना जागोन बेसो। दा बेखौनो आं नोंसोरनि सिगाङाव बुंदों, फरायनाय लादोंब्ला मोनसे थांखि थानांगोन आरो नों दानि समावनो ओरैबायदि सेंग्रा समावनो नों ओरैनो बेखार थानो आरो उदां सानानै लायोबा नों फिउचारावबो लामाखौ नुहुरा जायो। सेंग्रा सिख्लानिफ्रायनो फिउचार लाइफखौ नाजानांगौ आरो नोंनि गोसोआव मा मोजांनि थाखाय मा मावनो सानदों बेखौ नों थांखि लाथारनांगौ। आं दा बेखौनो बुङो। होमबा नोङो दानो मावना लायोबा फिउचाराव नों बेसेबां डेभेलप जाहैगोन आरो नोंनि माइन्डआ बेसेबां टेक्न'लजि जाहैगोन। आं बिनि थाखायसो नोंसिनि सायाव बे बाथ्राखौ बुंदों। दा आजिखालि मुगायाथ' ओरैनो थानाय मुगा नंखाला, नोंसोर गोबां मानसियानो मबाइल सालायोसै। नोंसोरो मबाइल सालायनायनि गेजेरजोंनो नोंसोरो मोनसेबाबो लाइफ खालामना लानो हागोन। आरो आंनि फिननाया बेनो जादों नोंसोरनि थाखाय मोजांखौ, आरो जों जाखिनि दा माखासे नुबोगासिनो दं, मोनबोगासिनो दं, आरो नेटनि जुगाव फैगासिनो दं। दा नोंसोरबो आखायाव मबाइल लानाय इउज खालामगासिनो दं। दिनै जाय नायनाया नायनाय थालांदों, सोरबा मावनाया खामानिखौ मावलांगासिनो। आरो मोनसे बाथ्रा बेखौनो बुङो, सोर बायदिया गावनि हारिखौ लानानै भिडिअ बानायदों, जायफोरा गावनि पार्सनेलनि थाखाय सोरबा भिडिअ बानायदों, जाय मानसिफ्रा हारिखौ नांथाबना गोसो होनानै मावगासिनो, आरो जायफ्रा ओरैनो बेखार गावखौल' रेजेक्ट खालामनाय बायदि खामानि मावगासिनो, दिनै बेखौ मावनो थाङोब्ला मोनसे मुं मोनगोन। नोंहा हारिनि थाखाय मावोब्ला दिनै नायजागोनबो, गोदोनायाव आर'नाइ होनानैबो नोङो मान सनमान होजागोन। मानि थाखाय? दिनै नों मोजां मावनायनि थाखाय। जुदि हारिनि थाखाय मावलाङोबा, जुदि नों गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय नों गोबां भिडिअ, गोबां बेफोरबायदिया हट डिसिसन बिजनेस। दिनै नोंनो एसेबां फरायनानै, दिनै बर'नि रावजों फरायनानै दिनै नों मोनसे सासे मानसि गिदिर जाहैनो हादोंब्ला, आरो गुबुन हादोरावबो जुलि जाहैनो हादोंब्ला, आरो गावनि जायगायावनो जुलि जानो हादोंब्ला, माखासे पार्सनेल लाइफ बेयाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। दिनै बेफोर माखासे मानसिफ्रा गावनि पार्सनेल दिनै हारिखौ हानहर, हारिनियाव मा नियम निथि दं, हारिनाव मा गाननाय जोमनाय दं, हारिनाव मा सुजुनाय दं, आरो जोंनि बर' हारिनाव मा जों दाजानाय, दिनै बेखौ सुजु। आं बेखौ लुबैयो। व्हाट इज दिस? आं मोजांनि थाखायसो नागिरदों नोंसिनि गेजेराव, आरो मोजांखौ नाजागोन नोंसोरो।
बेखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम बाय बाय।